भालुकपुं 16 माइल निगमनि भुलुकापुर क्लाबनि बानजायनायाव 16थि जोलुर बादायलायनाया जोब्बाय। सनितपुर जिल्ला सिंनि आसाम अरुणाचल सीमा सेर 16 माइल निगमनि भुलुकापुराव सेप्तेम्बर दाननि 15 खालारनिफ्राय जागायजेननानै दिनै जोबथा एबा फाइनेल गेलेनाया जालाङो। दिनैनि जोबथा गेलेनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै लाल बाहादुर शास्त्री गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि राजेन बसुमतारिया बाहागो लानायजों लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। राङापारा एफसी आरो सतायन सान एफसी हानजानि गेजेराव फाइनेल जोलुर बादायलायनाया जादोंमोन आरो मोननै हानजानि नारा-नाथा नाजालायनायनि गेजेराव सतायन सान एफसी हानजाया राङापारा एफसीखौ 1 गल सोनानै देरहानो हायो। बे समाव जोंनि भालुकपुं ओनसोलनि 16 माइल निगम दा बेवहाय जोंहा फैयै फैयै दिनै जोबथा जोलुर बादायलायनाय फाइनाल दिनैजों जोंहा 15 सेप्तेम्बरनिफ्राय जागायजेननानै दिनै 4 अक्ट'बर फाइनालखौ गेलेनो हादों। बिथांमोननि गावसोरनि नाजानायजों गावसोरनि रोंगौथिखौ गेलेनायजों देरहासार जाबोबाय थानायनि गेजेरजों जाहैबाय सताय एफसी क्लाब एफसी क्लाबनि गेजेराव दा बेवहाय जोंनि आफादगिरि नेहाथारि दैदेनगिरि बिथांमोना लेंहरदों। लेंहरनायनि गेजेरजों आं बेखौ बिथांमोननो आङो फैबाय थानाय उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरखौ जौगाहोनायनि बेलायाव बिथांमोना खामानि मावबोबाय थादों आरो बिथांमोना गावनि बे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों फरायसुला फरायसुलिफोरा गावनि केरियारखौ गेलेनायनि गेजेरजों जाहाथे राफोद खालामनानै जिउ राहा हागोन बेखौ मिजिंथिनाय। दा दिनैनि बे जोलुर बादायलायनाया फैयै फैयै दिनै 15 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै 4 अक्ट'बरनि 4 थारिख दा बेयाव जोंहा गोबां माहारि जोलुर बादायलायनायजों लोगोसे माखासे जोङो गोनां आलासि हांख्रायदों। फोरोंगुरु बर' थुनलाइ आफादनि बर' फरायसा आफादनि आरो ओनसोलनि मोनफ्रोमबो बिबानाव थानाय गुबुन गुबुन बिबाननि मानगोनां बिबानगिरि बिथां सारमोन जोंहा दिनै बे 16 माइल निगम गामिनि बे गेलेग्रा फोथाराव बे भुलुकापुर क्लाबनि बानजायनायाव दिनै बे जोलुर बादायलायनाया जोबथा महराव आगान होबाय एबा फाइनाल गेम जोंहा सोलिगासिनो। बे जोलुर बादायलायनायजों लोगोसे जोङो आसा खालामदों जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो जोंनि बे भालुकपुं हालामनिफ्रायबो सासे मोजां गेलेगिरि हिसाबै सायख'जायो। नेसनेल लेभेलाव जेरै मनबिर बसुमतारी बिथांमोन बायदि जाहाथे जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो सासे बर' फिसा जोलुर बादायारि हिसाबै जाहाथे जौगासारलांनो हायो। बे जोलुर बादायलायनायजों लोब्बा लानानै बिभिन्न बिथिङाव जोङो आग बारायलांनो सानदों। बे ओनसोलनि भालुकपुं हालामनि गासैबो रायजो राजाफोरनि हेफाजाबजों जोङो फरायनायजों लोगोसे गेलेनायजों लोगोसे जोंनि जाथिनि हारिनि गासैबो बायदिसिना बिथिंनिफ्राय जोङो रोंगौथिफोरखौ जोङो दिन्थिफुंनानै जाहाथे बे ओनसोलखौ फिसपेरा ओनसोलनिफ्राय जोङो बोखांनानै जाहाथे मोजां मोनसे गेरेमसा हारि महरै जोङो बे जोलुर बादायलायनायजों लोब्बा लानानै मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोङो आसा खालामदों। रायजो राजानि हेफाजाबाव गेलेगिरि बिथांमोननि हेफाजाबाव दिनै जोबोद मोजाङै जोंहा जोलुर बादायलायनाया बे फाइनाल मेचआ दिनै जागायगासिनो बा सोलिगासिनो। बेजों लोगोसे जोङो फैबाय थानाय उन जोलैखौ आसा खालामदों खावलायनो सानदों जाहाथे बे गेलेनायजों लोगोसे फरायनायजों लोगोसे बर'नि जेसेबां हारि आरो हारिमुखौ रैखाथि होनानै जाहाथे बे ओनसोलनिफ्राय जाहाथे मोजां सासे गेलेगिरि सासे डक्टर IAS जाहैनो हायो। गेलेनाय हिसाबै सासे दुर्गा बर'मोन बायदि सासे जोंहा नेसनेल प्लेयार जाहैनो हायो। जों बेखौनो दिनैनि बे भुलुकापुर क्लाबनिफ्राय बे ओनसोलनिफ्राय बे गामिनिफ्राय 16 माइल निगम गामिनिफ्राय गोसो गोरबोजों आसा खालामदों। दा बेखिनियानो।